गोबाव बिदि सानैसो सेंग्राफोर नायै जोंखौ लेट खालामबाय बिदिसो होनब्लानो औलै सेंग्राफोरखौनो सासेबो नुबोआसै मा जाबावगोन दिनैलाय आंथ' गोसोखौ गोजोन मोनथारासै रब्रा दा Wow, what a beautiful, very nice. थोद बे मोजां नङा फै बै हाब्राङाव गाखोहैनोसै जों सानैजों अरे okay, let's go. Left, right, left, right, left. हाब माथो बिसोर फैदिया थौ सानैजों गाखोहैनोसै थौ 1 2 3 4 लेट्स गो भाग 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 अरे बाबा भाग जो आगे पहुंचेगा वही जीतेगा हाब मासि गोजौब्रा गाखोनो बारलांबायलां आसोला हाजोखौनो गाखोनो मोनाखै लाइफआव आं गाखोनायथारगोन आंबो जेनखाया आंबो निजोर नंखाया आंबो गाखोथारगोन जै आबौ बज्रंबलि एसे बोर हरदो नोंखौनो खुलुमबाय थाथारो आं थोद गाखोनायाबा ओंखारदो आं गाखोनोसै हे आफा बोराइ बाथौ हामानो नंलासो नामा रब्रा आं गोलैगोन आंनि खाथि खाथि फैबाय थाना नोङो ओहै हाहांबायमोन मेट्रिक पास जासिगौमोन देब्रा आंखौ एसे नाखो हरथारदोलै हागोनबासो नों आंनाव हमथा फैनाया होद जालालै आं क्लास 10 मोनबासो गाखोफैनोसै एगजाम खाथियावसो गाखोफैनांसिगोनलै होमबासो मोनसिगोन दा पास जागोन ना फेल जागोन बाङालि दख'ना गानालासिनो जोंखौ फैदो थांसै सेंग्राफोरखौनो नुबावाखै आरो थङालिसो होनबावदों होद मोसानोसो लुबैलां सेंग्राफोर मोसानो मोजां गैया दे मेथाइखौ सोलाबदों मोजांसै पेकेटसो दंखोमोन आं हाब मासि दा ओंखामखौनो हाथारलां ओइ एम्फौ मासेनो kira rob nih hot mana seneng enggak babra bu tak pandai aja baik kandung labaknya abra bu di bistik ladung nengro mai deh mai साम'ला बायदि ससमा हमनानै लेन्दायनो दानो दुख्रुबनासो होगारगारनोलां आरो दाउलुर खिथु बायदि लिपस्टिकसो फुनबोदों है हर संग्राय मोखां इसिबां देलायबाय थागोन नोंहालाय माखौ नायनो इसिबां ओइ जों माबा माबि खावदोंसो होनजागोन सुनो थांसै बिनिफ्राय गोजान जालांसै दसे प्रेस जानो मोना नामा सांमानि न'बाबो मा जाखो गंसेल'सो जिरायना जोंलाय लांदां फांदां न'आवल' फुखावनोसै जेबो गैया बारा नायनाया उथुखौ माबायदि नुदों उथुखौ थालिरनि बावसो नों जे थानो मोनबाय नामा माबादाव खाजाव गोदो मोनखांबाय बाल जोंहा आबौमोना जों खिथि मावोमोन गोदो आं उन्दैबा मैगं रुनाय बिराद जायोमोन आं मोनथिया बे साला ओंखायनोथ' नों हांसो गालदाबदाब आरे मा जाखो आंहालाय मानि हांसो गालदाबदाब बे हांसो गालदाबखौ नोंना आथिं सुनांजोब्बाय मिथिया नामा सोरखौ नुनाय हाजो गाखोबा आथिङा सुङो होननानै आंलाय माथो खथ' लें लें दान्दा बायदिसो आंसो एक्ट्रेस बायदि
फ्रामानो ना ब्लेब्ले मोखांलाना नायहर आसोल जों खिथियाव बेसे मैगं सारि सारि गायो नोंगौ नोंगौथ' आरो मा देखायना Arungul nyesengna pahar nunga patola. आप लोग यहाँ में क्या क्या काम करते हैं Ini do ata ai. Ketik ketik. Ha ko bode. Ngul nyesenga ai. Pahar nunga patola ngul dugu lido, tepu lido, alwe salwe lido, tamare lido, ngul lila dolado. Sudah, sini saya chơi. Sudah. Ada, coba ya. Sama-sama. Besok. Hei, pelak. Sudah. Sini. Sumpayo, sungguh sanjiya, surja, 사슴만 쓰고라, 승시고 사색이 작은, 승하여 승수를 사탐아, 쓰이사의 장난을 시키고 슈라니 사부, 승산이 중 사르비 작은 추리 중 수주발, 수두를 창시시키자. 술, 승성사 시고 수가사들, 승, 수리를 사르비 작은, 상은이 작은 차들, 승, 수다를 사가. 사부여자 속하나 손은 시태난 거 맞아서 망하는 원치는 시대 상구 승는 시대 수와 사바 아우분이 차이나보다는 그만 많지 시타보다 급실래 부자 점장 마마 비트등 마마마등 마 차이나보다 나마는 분이 시라고 끌라부터 끌라고 했는데 마마 비트 마마는 거 부자 점장 아니 그건 부자 그 저희 수리에 사사기야व 시드니 살아요 사니 사이나 솔달 술을 쓸라이 저 시드니 살아요 저라싸 사니 수가 시드니 살아요 정화가 사야 승는 세태 상고 순등 팝솔 너 취미 무지야 기가 나는 이거 무지야 소리야 니 사이나 거라 등등등 등간이를 내소리야 아니 지금 부자 괜히 시발래 마대 시라이 내길라 시를 시대 사바사바 그 다른 순서를 두 그랑 하야는 니 마반에 싶어 마 부자가 내가 되길라 아유 맛있는 거 서로 하나 당근 걸
बावथां बिसोरो अबे साइना गोदान सिख्ला बिसोरो दा सोंजा गोदाव सोराव मेथाइ सौराय बिफैनाय सिं सानायाबो हाला हाबा बे फिसा हौवानो माला हाबा होनो हाबावगौ नांलाय गय गैयिनिसां आमी आंनो फैसा नांगौ परिखायाव थांनो मेडिसिन दाय नांगौ मामि फैसा नांगौ बेसेबां 200ल' नांगौ आलु मुग्राफ्राबो हनै माथो जिरायनानैसो दं दहायनो साहा होफैनायमोन दाबो लोंखाङा दुइस'खौलाय मानो लानो न' थास'खौ लांदो आइ सना मोजाङै फराय आइ सना आल्थु फाल्थु दाजा आंखौनो बबाव फाल्थु नुखो नोंलाय फाल्थुखौथ' नुवाखै खोनायाखै आङो होमबालाय माखौथ' बुंखो होनबाबो जाबाय थेवबो हाजिराफ्राबो जादो एसे बुरजायैनो ओंखारबाय दब्लायसे मोनखांबाय दब्लायसेल'सै हागोन सानसेखौनो हागोन हागोन एसे थाब थाब रायलायगोन नोंसोरबो नायबा नोंसोर जागोन दे जोगोनाराबो नै दासो थायांदों बेखौनो लाब्रा होजागौमोन हाबायाव गिदिरबालाय बाय मामि मोजां थां रुको 1 मिनिट ओइ बिगिमा गैयावनो बैग्रिखौ माबार खालामनांसिगोन थुदो Ngunay ng buya. Sitar man sitar din mo na ka. này thầy xe biếng nhỉ anh mang ra nào cổ anh đi ra đây kira lắm rồi anh đi chưa ôi thầy xin không lắm hào đó chỉ chứ tại vì cũng ăn miếng thật to khá khá nhang ê bữa kia này là chỉ lấy ăn còn nhìn anh thằng mình đang khá ra khá thật này xem mà đứa thầy xin là cười là nào mà tasty to Ang irang bicara. Lewat saya sampai gaknya, kalah memang cuma kan.
आंखौ मानो फानथोखो नै न'आ बेनोमोन खोमाहाय होमबालाय आं मिथिनायानो आलासिया फैबाय जिरायफैबावनो मोनायावसो जुमायसो लांना फैदों र' होमबालाय आलासिया जिरायथ' आं सालायनि खोमा जों गयखौनो जानानै थांसै जिरि जागोन दा दे गयखौनो जादो बे आं गयखौ जाथ'लाहाय सिगारेटसो जानोसै गोब्राबा ओंखाम जानायाबो एसे जाबासै मानसिखौल' देखायदोल' जों थांनोसै मावौ जायो जोंहाबो न'खराव हारसिं मावग्रा गैया दांग्रा गैया फिसाजोआबो गैया स्कुलनिफ्राय गबोआखैनो गथ'खौनो नायलांदो मबाइलावनो नायलांदो जों गथ'खौ नुलांबा जागौमोन नै बेयावनो दङ बेखौथ' आं दाख्लै दखानाव होसोनो मोननायसो नोंनि फिसाजोआ बिदिनो सिखाव मानसियाथ' आं न'खराव फिसा हौवा सासेजों सोलिनानै जानाय नङा आंनो नाङा होनबा बिदि बिहामजोखौ र' आं दा फैबा सोंनोसै नंखायना नंगौ होमबालाय बिदिबालाय मा मोननांला नों फसायोबा बैसिनाबो सासे खोनादोंहाय नायलांनो हागोन होमबालाय हाबलांनायनि नै बेनोमोन रावबो गैया नामा फिसा Ituhai. मा मैगं Jaga. खाखुना बिजौ दैखौलाय माथो गोदै मोनलोंदों मोनलांमारसिगोन नामा नोंसानि नानिखौसो नायनो फैदोंमोनहाय मा होनो जानोथ' दंना गैयाथाय मानसियाबो नायनो फैदोंमोनहाय नोंसानि नानिखौ माबायदिथाय नायलांसै दिनै नायलांजागोन न'आवनो दं दंनायालाय होमबालाय नायलांखानोसै नों मा होनो नायलांसै गथ'आ न'आवनो दंबालाय दङनो मोजां जाथारबायहाय होनबालाय बोरैबा जाफ्लांबायबाथ' मोजाङानो आंहा हाजिरा लानानै आलु बुखोनाया नङाबा ओरैनो लस जाथारसिगौमोन फान्थाव बिलाथिफ्राबो मोनजोबखाबाय फैनायावनो नायखालांसै जायोबाथ' थारिख थुरिख थिग खालामनानै थांसै दा मोजां सोंस्रा लांनोसै हाबाब सानजौ सासेल' हराबाबो जाया हरनोबो बायो ओइ रानि ओरै फैथ'लाय र' थांगौ मामा नायो नै आलासिफोरखौ सनमान लाहरलाय बिदिबालाय बिहामजोखौथ' फसायबायानो दाथ' फागुन मासा जोबखाबाय चैत्र मासावथ' हाफियानि दिन गैया नांगौ बैसागनि 2 तारिख 3 तारिखफ्रावनो हाबानि थारिखखौ लानाय जासिगोन बेनो जाथोंसै होमबालाय थांसै दे होमबालाय थांथ'लायदो दे जाराव थांथ'दो दे